बाबु दुब्लियाव ओंखाम लांनो नै ओंखाम ओंख्रि लाबाय बेयाव ओंख्रि लादो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनायखौ सानफ्रोमनि बायदि दिनैबो जासिहरफिनबाय फोथाराव दुब्लियाव माइ हादो हाजिराफोरा माइ हागासिनो ओमफ्राय जों ओंखाम ओंख्रि लांदो सानजौफुंनि माइ हानाय सिजन नालाय माइ हानाय दिन माइ हानायनि ओंखाम लांनाय भिडिअखौनो एसे नोंथांमोननो खोन्थिलांबाय आरो जोंनि जा फ्राय दुब्लिखौ फोथार होनो अयभाग जाबाय आं फोथार होनफ्लाङो ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा मा दुब्लिखौनो बर' जानानै फोथार होनो होननानै सानगोन आरोना दुब्लि होनबा मोजां खोनायो आं निजेयानो फोथार होननानै जि लेथ्रा मोनो उनाव भिडिअखौ खोनाफिननायाव अयभाग जाबाय सबानो फोथार होनो नालाय आंबो फोथार होननाय जाफैबाय नङाबा आगोल न'आव थाबा दुब्लिसो होनोमोन दुब्लि खायसे खायसे दुब्लियानो होनो ओमफ्राय बिदिनो अयभाग जानायजोंनो जालाङो आरोना नै जोंहानि बारिखौ मोननानै बारलांबाय थांगासिनो जों ओंखाम लांनानै नै इथिंनिफ्राय हाबलांनांगौ जा इथि सिद्धा ससे थांबानो जोंहा बाबानि फंबायनि न' जोंहा बिहावनि बाबानि बिदा फंबाय सानैनि सासे इखिनाव सासे जोंहा बाबामोन ओमफ्राय नै इदि सिद्धा थांबाय थानांगौ जाहानि न'निफ्राय थांबाय इथिनिफ्राय मेन हावेनिफ्राय थांबाबो इजाननिफ्रायबो मोनो ओमफ्राय थाबायना थांनांगौ आरोना दुब्लिथि हाबलांनांगौ ना इथि गारि लाबोनायखाय जोंनि लामाथि फैबाय इथिनिफ्राय एसे गोजान जायो जाहानि न'निफ्राय इथि खाथिसिन जायो आरो इजा साइडनि दुब्लियावहा आं खानसेबो माब्लाबा भिडिअ खालामफैयाखैमोन दिनैसो फैदो ओइ इजानिफ्रायसो थाङोमोन ना आगोलो ओमफ्राय गारि लाबोबासो इजा फैजायो आरो थाबायनानै इमान अजन लानानै खस्थ' मोनो नै माइफोरा मोजां जाथ्र'दो आंनि आथिङाव दै गोलैदों लैथो दै बाइकआवबो जि बोग्रि दं जोंनियाव इ लामाय बोग्रि थाइबा जाख' हाया जोंनि दुब्लिया सानदुंजों नायनो हाया जादों ओंखाम होनो फैफाग्राफोरा थौ फिसा हाख्लायजोबना दोनबायानो थौ गाबोन जों फैगोन नामा दे मोजां थाबाय जल्दी स्पिड गोलैबाय ना दिपेट आं गोलैदो आबैखौ होनो आरो आंनि बारिया जाहानि बारि खाथियाव मोनफैबाय नामा आब'नि खामफ्लायमोन फै आब'आ मा जाखो मा आब'आ हा आब'खौ आब' मा जाखो ओमफ्राय अर सावदो सानिया जि फुर्ति दुब्लियाव फैफानो मोननानै बारग्रां बारसि खारग्रां खारसि मोसागासिनो बारगासिनो गेलेगासिनो नै सासेया जि खारफागासिनो दुब्लियाव फैनो मोननायनि फुर्तिया माइ हानायफोरा फैथ्र'बायानो नै लेंना लायदो सासेया लेंना लायबाय बाबु ओंखाम होथ्र'बाय दिनै मंगलबार निरामिस थिखांनांगोन संनायनिफ्राय खुरनायनिफ्राय नियमफोरखौ बै मानियाबो जाफाबाय मावनायनि बाबु
Hai not. Nice na? Naniaसो नोंखौ लासि होबाय सन नानियासो हायो नै. दे. Hai not. Nice. Yummy. Abrai. Mabrai. Hah? Manusiफोरा नुगोन नोंखौ. गासैखौबो. हुआ आरो. दे. गोथाव ना? Bisa niramis nanti. Apa boleh lah bukan? Oh, lokal tahu tuh gue ikan. Boleh zamara. Oh. Kamu apa? Wow. Wow. Dia. Tangking dah. Tunggu tu. Satam. Sigang nusur sataman kan grup sigang perene. Oh. Oh, dah aku mesti nusur sataman kar. Mama, masih per ini mau. Satu mam puja, maya mam satu. Sa. So. Sakang bay. Batun ke? Saya ada di tadi. Garon cang Didi. Garon cang. Nani nutun. Karena nani nengko. Nani tiling nengko na. Engkau masak bay, जों दा थांफिननोसै. Gatu sania guma humnun nani kakrau tangga sini ini. Sandunga. Tengah ni mai. Gemuk ya. Masih ya tengah. Ini mah. Ini kalian. Jago dupli ay, jago pribadi, baik jago kayak gimana? Jago dong. Dupli, seni kami ni dupli ya, somaina dupli ya. Dan apa bu? Kayak ni ya, saya. Ini burgeri lama mitai deh. Ila meo zese tangan je burgerian. Purba. Sahabat buat aku ya pun rana lagi gendam madami. Đến biết cô đang thẳng là vậy này. Đây Xuân. Hey. Cô gắng mình đã ba. Này khát bay ba bé thằng bay. Ba bé thằng xin được. Chị này thì dupli. Kama giả khẳng là nơi đã thằng bay thật được rừng ná. Second day ini kamlang na. Maya sunset ini sun nei jabai mai hanea. Ronjit hanea. Saya thangpan ini zira kaza de. Baya thangpan ini zira kaza de. Sikla brui ne thangpan jabai thei jeng je. Kami thang này cái đồng nó cứ xin nó đi được lên xeo. Maya video kalau khát thì ini kalau lang. Kamu ăn được? Ba bé à? Bukan. Nung putarong kamu jangan supaya. Nung kau dain dubli orang kamu jangan supaya mah. Bagian apa pernah ini sudah? Tu ya lang, kiri lang. Ini sana aja apa nama? Dubli apa ini mana nengah? Baba, kamu jangan lagi maya dubli apa? Hai.
जोंहा ओंखाम हैनाय माइ हाखांनाय भिडिअआ एसे गोबावानो जाबाय आं भिडिअखौ मालाबानो बानायना दोन्दोंमोन ओमफ्राय लेट जादों होननानै आं सिगांनि भिडिअ मोनथाम मोनब्रै भिडिअ आं खोन्थाखादों आंनि भिडिअ होनायफोरा एसे टाइम बाय टाइम होनो हायाखै आं लेट जादों थेवबो भिडिअखौ खस्थ' खालामनानै दिखांना दोनबाय जेदि आं भिडिअखौ एडिट खालामनानै लासै लासै होलांगासिनो खिन्थु माइखौ जोंहा मालाबानो हाखांदो नाबायबोसो माथो मनस होनदों होमबा नों दांनाङा र' ओंखाम दांनाङा मा बाबाखौनो नों मनसा थांबाय न' मा मानोथो मनस होनदों नोंसो होनदोंसुन मा नों दिनै ओंखाम जालायगोन आदाया स्कुल थांबाय जे सासेया दिनै स्कुल थांनायखाय फैफानो हायासै ना नोंनाबो स्कुल थांसिगोन 3 बोसोर जाबा भिडिअखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आरो आं सिगां स्टार्ट खालामनायावनो खोन्थाखादों नेक्स्ट डे होननानै ओंखाम हैनाय उनखालिनि माने आं ओंखाम हैनायाव माइ हानाय भिडिअ खालामनायखाय आङो मोननै साननैनि भिडिअखौबो होना होबाय सानसेयावनो ओंखाम हैनाय भिडिअखौनो मा ट्रेक्टर खिन्थिबाय थागोन होननानै आं सानसेयावनो जमायनानै भिडिअ मोनसे बानायनानै होना होबाय नै इखालिनि आं ओंखाम ओंख्रि जानायखौ बारा मोजाङै दिखांबाय थायासै फार्स्ट खालि दिखांदो होननानै दा होखांनानै जों दोनथ'नोसै nih babe meni be baba zuko man jasun hagen ba desun ओंखाम जानोनो फैयो दुब्लियाव गथ'आ गोथाव मोनो मा दुब्लियाव ओंखाम जानो बाबा थौ सान्दुं गोसाथार गोसोम जाजोबगोन माइ हानाय दिन नालाय माइ हानायनि ओंखाम होफैनाय भिडिअखौनो एसे खोन्थिबाय नोंथांमोननो गायनायावबो गायनायखौ खोन्थिदोंमोन नालाय हानायावबो हानायखौ खोन्थिलायबाय हानायथारखौ खोन्थिनो हायाखैबाबो हादों होननानै खोन्थिबाय आरो ना ओंखाम होफैनायखौ ओइ गलपानि डायलगखौ बावगाराखै मा आदा गलपा तुमफा होनोमोन गलपा आरो मामोन इसानि आदाया पिन्टु मामालानि आदाया आंनि बर' आइजो दिपिया चेनेलनि गासै लोगो रायजो राजा नोंथांमोन आं मोजां भिडिअ होनो हायाखैबाबो न'आव मा खालामो बेफोरखौनो एसे खोन्थिनो सेस्था नाजाबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदो कमेन्टआव खोन्थानो दाबाव आरो चेनेलखौ जुदि सोरबा गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक मोनसे हो बे जाबाय आंनि श्रम कार्ड बानायदोंमोन जों गासैबो खाथि खालानि जोंनि महिला गटनिफ्राय लोगो जानानै श्रम कार्ड बानायदोंमोन नोंथांमोना सोरबा श्रम कार्ड बानायदोंना बानाया आंनो खोन्थासुन प्लिज कमेन्टआव बानायनांगौ श्रम कार्डखौ मानि थाखाय नांगौ नोंथांमोना मबाइलाव नायबानो मिथिगोन सोरबा बानायाखैबा बानायना लाथ्र'दो दिनै आं इखिनिनि भिडिअजों आंनि भिडिअखौ दिनै फोजोबनोसै दोनथ'बाय लोगो मोनलायगोन आं दिपिया आंनि बर' आइजो दिपियानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगो मोननायनि बाथ्रा होनायजों दिनैनि भिडिअखौ आं दोनथ'बाय बाय बाय